रायजोफोरनिसिम आं खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं बेखौनो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। दिनै नोंथांमोननिसिम मोनसे मिथिहोनो आरो नोंथांमोना बेखौ नंखाय दासान, नंगौआनो। खिन्थु नोंथांमोनाबो नायबाय थागासिनो, दाखालिनिफ्रायनो मिथिगासिनो दङ नोंथांमोनाबो। दा दिनैनि माखासे पजिटिभ मोननाय माखासे नैबे बेमारखौ लानानै नोंथांमोननिसिम मोनसे आरो गोदान खौरां लाना फैबाय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिलांनो हागोन। नोंथांमोना नायलांबाय था आरो भिडिअखौ फुरा नाय नोंथांमोन। भिडिअखौ फुरा नायब्लासो बुजि मोनो। आद्रा नायनानै थांनाङा। बेखौनो आं नोंथांमोननो रिकुवेस्ट खालामो। नोंथांमोना फुरा नायनानै बुजिनानै लागोन। मैयानि दिनावथ' 25ल'मोन आंनि माखासे भिडिअ आपल'ड खालामनाया। दिनैनि थारिखखौ लानानै दिनै खै थारिख? 5 थारिख। दा हरावबो दिनै आलारि बाथि मम सावनानै दिनै मिडिया रिकुवेस्ट खालामनाय बेखौ बयबो फालिगोन एबा मानिगोन। बेखौनो आं नोंथांमोननिसिम मिथिसार होयो। दा बयखौबो मानिगोन होननानै आं आसा खालामो आरो आसा थाबाय। दा दिनैनि जाखिनि पजिटिभ मोननाय बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों। आसामाव मैयाखौ लानानै 26 पजिटिभ माने मैयाखौ लानानै माने दाखालि जाना थांनायखौ लाफानानै 26 पजिटिभ माने आरो बे सासे गोदान मोननायखौ आं खिन्थालांगोन। मैया थांनाय हरनि 11टायाव बा 11ता एसे मिनिट बारबावबायमोन आरो 11ता PM मोननाय जादों। बे रिजाल्टखौ मोननाय जादों, मिथिनो हानाय जादों। काछार डिस्ट्रिक्टनि बियो दिल्ली निजामुद्दिननि माबायावनो दंखायोमोन। बेबो इयाव सोमोन्दो दं होननानै बुंदों आरो बे मैयानि बे काछार डिस्ट्रिक्टनि मोननाय बे सासेखौ आरोना। माने निजामुद्दिन बै दिल्लीयाव माबा जथुम्मा जानायनि बिनिनोखा आरो बेबो माने सोमोन्दो दं होननानै बुंदों आरो। दा बे बाथ्राखौ सोर बुंदों होनबा हेल्थ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायानो बुंदों। नोंथांमोना टुइटाराव थांनानै नायहैनो हागोन। बिसिनि माखासे डिटेल्स होनायखौ बिसोर होबाय थायो सानफ्रामबो। मा प्रब्लेम जादों मा प्रब्लेम जायाखै। आरो सासेल'आ आरोना दाखालि आं बुंदोंमोन गासिबो बिसोरो निजामुद्दिननि गोजा होनना बुंदोंमोन। माखासे गासिबो निजामुद्दिननि गोजाखा। माने सासेल' बाद गुवाहाटीनि टाउननि आरो बे एक्सट्रा बेल' आरो सिंगोल माने बेबायदि बेमार मोननाया आरोना पजिटिभ मोननाया आरो। बाद बाखिया गासिबो बिसोर बेयाव थांनानै जुथुमाव थांनानै जाबोनाय गोजा। दा जेरै मेरै बेंखनजोब्बाय खना खनला। नोंथांमोनाथ' मिथिखायो आरो माखासे बाथ्रा मिथियाखैबा दाखालि बावैनो आपल'ड खालामनायखौ बेगाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। दा बाखि अल इण्डियायाव जानाया दिनैनि अल इण्डिया कनफार्म जानाय थैनाय साबैसे रिकभार जाखो बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानोसै। लोगोसे इण्डियानि टटेल कनफार्म जानाया 3374 जाबाय। दिनैखौ लानानै गाबोनबा बेसेबां जागोन बेखौ जों मिथिया। गाबोन मोनाबिलियाव जों आपडेट खालामगोन गाबोननिखौ साबैसे कनफार्मेट जायो। आरो रिकभार एबा मोजां जानाया माने रिकभार खालामनानै मोजां खालामफिननाया जाबाय 267 जन मोजां खालामफिननो हाबाय। आरो थैनाया जाबाय 77 जन थैबाय आरो दा अल इण्डियाखौ लानानै माने 77 जन थैबाय आरो अल इण्डियाखौ लानानै आरोना। दा नोंथांमोननो आं बेखौनो मिथिहोयो। लोगोसे नोंथांमोना दिनैनि जा मोदीनि जा नटिस होनाय बेखौ नोंथांमोना मानिगोन गनायगोन। हरनि 9 बाजियाव 9 मिनिट माने अल लाइटखौ खोमोरजोबना नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायदों। जायफ्रा मम लानो हायो आलारि बाथि सावनो हायो एबा साथि सावनो हायो एबा मबाइलनि लाइट एबा टर्च सावनो हागोन होनना बुंदों। बाखि लाइटफोरखौ बन्द' खालामनानै माने 9 मिनिटसो बावनो होदों। दिनै नोंथांमोना बेखौ मानिगोन बेखौनो लानानै आं नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो भिडिअ खालामनानै दोननाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।